सिख्लाफोरा सयजन दं इउटुब चेनेल दङ नोंना सिख्लाफोरा सयजन दं ओमफ्राय जोंहा मेकामारा एकदम मेकामेन बारा देखायदोंब्रा आंखौ सिख्लाफोरखौ मोजाङै देखाय एसे मेकआप खालामगासिनो मेकआप खालामनानै नायनोबा Action. Very nice. Action. जोङो दा शुटिं खालामनो फैदों Ini mini kudau. Hey, mudah mini kudau. Action. Ini kahana ya, kita. Tunggu ya, kahana kita. Ibu sanjina nai. Asa sana na, masih itu mini ya re, crowd asmi. Bas. Bukan ada mana sih rekam ya, kahana aja. Baik ya.